Hello लोगोफोर आंनि निदान रामसियारि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायना लालायबाय नै थांनाय बार अखाया जोंनि कम्पानि टिम माखासे बुला गालांदो बेखौनो दोफिननो होननानै लागायफिननो होननानै गाखोलायबाय आं बेखौ नायलांबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे खौसो खालामखादो बेखौ गांसे बुलाबदो बै गोजौ बेबायदि नुयो लोगोफोर बरिया नुथाय बेयो गारि पार्किं बेखैजाबो बायदोबो नामा नायनो नागिरदो वाटार लोगोफोर बिराद बरिया नै बोथोराबो जि साफा जानाय नोंथाङा गावदों गावनो दा आं आरो बेसे गावबाय थानो दा गोदान सोलोंनांगोन ना পকৰত ধৰি ল পকৰত একেবাৰে পকৰত ধৰি ল যিটোহে বেলেঞ্চ लोगोफोर हायद्रायाबा खनायाव नांना दं गुरनाजों ओंखारलांसै ओंखारग्राबो गैयालै खर जारला एखेबारेनो बिराद समायना नुखादो दिनै पाहारखौबो नै बिराद समायना अखा हानाय होननानै बोथोरा साफा जानायजों बरिया नुखादो नै दा नों बे जुमलाजों ओंखारलांगोन रेडि खालामखाना दोनदो इनि जुमलाखौ गायदाजों बेखौनो नुवाखैथाय दुथ' ओइखिनित नायो सब भाङा देरथियाव नाय सारा मारबा लागबो बेजोंनो ओंखारलांगोन जों
लागाय नै हायद्राया लागाय लाङैथ' जादों नै लोगोफोर हायनानै जोंबो लानो थांबाय दं दावन ओइ उइ मानसाला खालामलानोलै लोगोफोर नै ओंखारनांबायसो जाप मारिदि खालि लटकायै राखि देखो আমাক জাপ মারি দি এইটো ড্রাইভারটো আমার ড্রাইভারটো একেবারে আমাক নামায়ে নেদিলা জাপ মারিহে নামিলো হাই আমার এটো পাইলট হয় ड्राइभारबो सासे थिङानो गेग्रेबो बिथांखौ लांनाय जायासै बिथाङा थिं गावख्रुग्रा एकेबारे थिङानो गेग्रेबो बेखायनो दिखाङासै आं दिनै लोगोफोर गाजोलानो गैया बेहाय लोगोफोर दा चेक खालामै जोबनाय लामायाव फैबाय फारसे साइडखैजाय आरो दंबावो नै बे साइडनिया जोब्बाय नै बेफोर बे साइडनिया जोब्बाय दा दंबावो नै साइडखैजा दंबावो बाहार साइडखैजा बेखैजा दंबावो बेखैजा चेक खालामबावनोसै दंब्लाबो गैयाब्लाबो खेबसे गासिखौबो चेक खालामना नायनोसै उनाव उरायलांबा दाय जागोन ना लोगोफोर नोंखौथ' चेक खालामनो होदोंमोन नों मानो चेक खालामदिया होननानै तो इसलिए देखना पड़ेगा दोस्त होने से भी नहीं होने से भी पूरा अच्छा से चेक करके उसको गजल ठोकेगा मतलब स्क्रू ठोकेगा तो देखते रहने का आप लोग समायना जोगा बैयो बरल' हटेल हटेल बिराद मानसिफोरा फैनानै बेयाव ओंखाम ओंख्रि जाफैयो मालाबा जाना नायनांगौ दंसै समायना जाखादो दिनै बोथोरानो लोगोफोर नै समायनाखा